बाक्सानिफ्राय क'क्राझारसिम मोनसे गोजोन आरो खौसेथिनि कार रेलि मोनसे इउपिपिएलनि लाइमोन हान्जानिफ्राय लानाय जादों जे बड'लेण्डआव जि गासै 26था जनगस्थि, बिनि गेजेराव खौसेथिखौ जों जेब्लायबो लुबैयो आरो बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोन थानायखौ जोङो लुबैयो। मानोना गोजोन थायोब्लासो, खौसेथि थायोब्लासो जोंनि गासैबो जोंनि साननाय हनायफोरखौ जों मावफुंनो हागोन। गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव बड'लेण्डआव गोजोन फैदोंमोन, नाथाय जोंनि सरकारा फैफिननो हायिलाय पावाराव नैबे समाव नुनो मोनदों जे माखासे हिंसायारि थासारिफ्रा गोदानै जागायफिनदों आरो बे समाव रायजो राजाफोरनि गोसोआव गिनाय आरो समखिनाय मोनसे थासारि फैफिनदों। हारि माहारिनि गेजेराव खौसे गैयै एबा सासेया सासेनि फारसे गिनाय एबा इनाय साननाय बेबायदि मोनसे फैफिनदों। दा बैफोर थासारिफोरखौ जोङो फोजोबनानै मोनसे गोजोन थासारि दानो थाखाय थांखि लानानै नैबे कार रेलिखौ जोंनि इयुथफ्रा लादों। आरो फैबाय थानाय समाव मोनसे जि मोनसे पलिटिक्स, बे पलिटिक्सखौ जोङो नितिनि गेजेरजों, जोंनि फिल'सफि आरो जोंनि जि प्रिन्सिपालनि गेजेरजों जों आवगायलांनायखौ लुबैयो। दा नंखायनो इउपिपिएल हान्जाया थांनाय समाव जेरैबायदि खामानि मावबोदों, फैबाय थानाय समावबो मावगोन। जोंनि बर' गोरोबथाखौ जाफुंसार होनायनिफ्राय लानानै माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जेफोर हाबाफारि जों लादोंमोन, सोलोंथाइनि बिथिङाव, समाजारि बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, बेखौ जों अराय सम मावलांबाय थागोन आरो गोग्गो मोनसे थासारि दानानै जौगासार माहारि दानायनि एजेन्डाखौ राजनैतिक भाबै मावफुंनो थाखाय जों आवगायलांगोन। थारमाने हाग्रामा महिलारिया मोजाङै खुंनो हायाखै नामा? नोंथांमोनाथ' नुदों मा मा थासारि जाबाय थादों। दा नंखायनो बे थासारिफोराथ' इउपिपिएलनि समाव जायाखैमोन। दा बेखौथ' नोंथांमोना राजनितिक कमिटमेन्ट थानांगोन, साननाय हनाया गोख्रों जानांगोन आरो गोथों जानांगोन, अब्लासो हागोन। उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम मोनसे गोजोन आरो खौसेथिनि कार रेलि मोनसे इउपिपिएलनि लाइमोन हान्जानिफ्राय लानाय जादों जे बड'लेण्डआव जि गासै 26था जनगस्थि, बिनि गेजेराव खौसेथिखौ जों जेब्लायबो लुबैयो आरो बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोन थानायखौ जोङो लुबैयो। मानोना गोजोन थायोब्लासो, खौसेथि थायोब्लासो जोंनि गासैबो जोंनि साननाय हनायफोरखौ जों मावफुंनो हागोन। गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव बड'लेण्डआव गोजोन फैदोंमोन, नाथाय जोंनि सरकारा फैफिननो हायिलाय पावाराव नैबे समाव नुनो मोनदों जे माखासे हिंसायारि थासारिफ्रा गोदानै जागायफिनदों आरो बे समाव रायजो राजाफोरनि गोसोआव गिनाय आरो समखिनाय मोनसे थासारि फैफिनदों। हारि माहारिनि गेजेराव खौसे गैयै एबा सासेया सासेनि फारसे गिनाय एबा इनाय साननाय बेबायदि मोनसे फैफिनदों। दा बैफोर थासारिफोरखौ जोङो फोजोबनानै मोनसे गोजोन थासारि दानो थाखाय थांखि लानानै नैबे कार रेलिखौ जोंनि इयुथफ्रा लादों। आरो फैबाय थानाय समाव मोनसे जि मोनसे पलिटिक्स, बे पलिटिक्सखौ जोङो नितिनि गेजेरजों, जोंनि फिल'सफि आरो जोंनि जि प्रिन्सिपालनि गेजेरजों जों आवगायलांनायखौ लुबैयो। दा नंखायनो इउपिपिएल हान्जाया थांनाय समाव जेरैबायदि खामानि मावबोदों, फैबाय थानाय समावबो मावगोन। जोंनि बर' गोरोबथाखौ जाफुंसार होनायनिफ्राय लानानै माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जेफोर हाबाफारि जों लादोंमोन, सोलोंथाइनि बिथिङाव, समाजारि बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, बेखौ जों अराय सम मावलांबाय थागोन आरो गोग्गो मोनसे थासारि दानानै जौगासार माहारि दानायनि एजेन्डाखौ राजनैतिक भाबै मावफुंनो थाखाय जों आवगायलांगोन। थारमाने हाग्रामा महिलारिया मोजाङै खुंनो हायाखै नामा? नोंथांमोनाथ' नुदों मा मा थासारि जाबाय थादों। दा नंखायनो बे थासारिफोराथ' इउपिपिएलनि समाव जायाखैमोन। दा बेखौथ' नोंथांमोना राजनितिक कमिटमेन्ट थानांगोन, साननाय हनाया गोख्रों जानांगोन आरो गोथों जानांगोन, अब्लासो हागोन।